Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा गोबावथार जाबायमोन आपडेट खालामिया गोबां बिजिमोन दा लोगोफोर सम मोनबाय AVUB Constable नि नोंथांमोननि डिटेल्स लाबोबाय जे एग्जाम होनो काट अफ बेसेबां थांगोन बायदि देग्लायनि एग्जामाव बेनो जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिसनि रिलियाव आरो लोगोसे PST आव स' बिदिब्ला ST COBC UR केटेगरियाव बेसेबां थांथावना जास्ट एनालाइज खालामगोन आरो लोगोसे बे रिलिया नोंथांमोना थाबैनो जागोन आरो लोगोसे 10 सेप्टेम्बरा जुदि एप्लाइ जायोबा नटिफिकेसन फैयोब्ला अक्ट'बरसिम जागोन आरो बे रिलिया थांनाय बाराव जुदि नोंथांमोना नायोब्ला जे थाबनो एडमिट मोनदोंमोन अब्ला नभेम्बर डिसेम्बराव जानायनि चान्सआ दं मानोना जोंहा 0 भेकेन्सि खालामनो नागिरदों 2024 नि 31 मार्चनि गेजेराव अब्ला नोंथांमोना प्रेक्टिसा लागातार खालामनांसिगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन Bodo Job Info YouTube चेनेलाव आरो गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय प्रिभियासनि अफिसियेल नटिसखौ नायगोन मानोना रानिंआ गासिबो सेमान दङ चेन्ज जायाखै दा हिनजावफोर हौवाफोर गासिबो सेमान दङ स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव फैबाय स' बेयाव फैनाय लोगो लोगो जों दानिया माखासे एनालाइज खालामगोन जे रिलि माब्ला जाथावना आरो नोंथांमोना 10 सेप्टेम्बराव जामारोब्ला स' नोंथांमोना थाबैनो जागोन रिलिया आरो काट अफ बेसेबां थांथावना जों डिसकास खालामगोन स्टुडेन्ट्सनि सायाव डिसकास खालामनानै दा जों बैसोखौ नायोब्ला 18 निफ्राय 25 नर्मेलाव बाट जोंनि एसटिआ 30 इयार्ससिम मोनो नोंथांमोना AVUB कनस्टेबलाव जायनि बैसोआ 18 निफ्राय 30 नि गेजेराव दङ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थागोन स' मानोना नोंथांमोना बिग टारगेट दङ आसाम पुलिसाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाय स' AB पोस्टआव नोंथांमोना मिथिखागौ 10 पासल' नांगौ जेबो पार्सेन्ट नाङा अके 10 पास बेनिफ्राय UBआव HS पास स' नोंथांमोना मिथिबाय जुदि नोंथाङा HS पासबा मोननैबो पोस्टआव खालामनो हागोन आरो डिग्री पासबा गासैबो पोस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन जेबो डाउट गैया स' दानिया जों हाइटखौ नायनोसै STPआव बेसेबां हाइट नांगौ बेनो जाबाय हौवाफोरा 160.02 सेन्टिमिटार आरो हिनजावफ्रा 152.40 सेन्टिमिटार आरो चेस्टआव हौवाफोरखौल' नायनाय जागोन बेनो जाबाय 80 सेन्टिमिटार नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 85 जुदि बेबायदि गैयाब्ला अन दा स्पट नोंथांमोनखौहाय रिजेक्ट खालामनाय जागोन एबा फेल खालामगोन मेडिकेल टेस्टआव स्टेन्डार्ड टेस्ट नायगोन जेरै नोंथांमोननि नर्मेलि नायो नकनि फ्लेट फुट नायगोन कालार भिजन डिस्टेन्स भिजन बेखौ नायो 6/6 6/9 स' नोंथांमोना बेखौ नायगोन गासैबो जुदि पास जायोब्ला एन्ट्रि खालामगोन रानिं खालामनो स' दानिया फैबाय रानिंआव दा नोंथांमोना फार्स्टआवनो मेलखौ नायदो नोंथांमोननि रानिंआ 3200 मिटार्स खारनांगोन 14 मिनिट्सआव स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों आरो नोंथांमोना जुदि एक्सेलेन्ट खारनोबा 10आवनो हाबनांगोन नाथाय 14आव हाबोब्ला अनलि 10ल' मोनगोन आरो लं जाम्पआ 17 फिट बारथारनांगोन एक्सेलेन्ट जुदि एक्सेलेन्ट हायाब्ला स' दानि जुगावहाय मार्केट गैला एबा नोंथांमोना 20 लायाबा स' गोबां लस दङ काट अफ फैनाय नङा स' बेखायनो नोंथांमोना टारगेटआ एक्सेलेन्ट लानांगोन बयबो जायनोखि नोंथांमोना Bodo Job Info फेमिलि दङ स' नोंथांमोना 20 मोनगोन आसा खालामबाय प्रेक्टिस खालामबाय थादो 90% एक्सेलेन्ट थांखायो 100आव स' बेखायनो नोंथांमोनाबो गोबां टारगेट खालामनांगोन एक्सेलेन्ट लानो अब्लासो काट अफ फैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेनो जाबाय लं जाम्पआ 20 लाखाबाय एन्ड बेनिफ्राय रानिं स' नोंथांमोना रानिं होनोब्ला स' नोंथांमोना बेसेबां खालामनांगोन रानिंआव एसेबां एक्सेलेन्ट हाया नोंथांमोना अब्लाबो टारगेट खालामनांगोन बेनो जाबाय 17 एबा 16 लानो अब्ला 40 नि गेजेराव बेसेबां मोनथावना स' नोंथांमोना मिथिगौ जे नोंथांमोननि काट अफआ ओंखारबायानो जे 40 नि गेजेराव बेसेबां काट अफ थांथावना स' नोंथांमोना मिथिगोन 14 मिनिट्सआव हाबबाथ' फैखाया 10ल' मोनगोन बेखायनो स' नोंथांमोना टारगेट खालामनांगोन बेनो जाबाय 16 एबा 17 नाम्बार मोननो स' बेखायनो नोंथांमोना 11 एबा 12आव हाबनो हायोब्ला स' गोबां चान्सआ दङ नोंथांमोना जास्ट 11 बेनिफ्राय 12आव नोंथांमोना हाबनो नाजा एबा एसे बाराबो लानो हागौ बाट नोंथांमोना 12आव हाबनो हाथारोब्ला स' गोबां चान्सआ दङ दा जोङो कमन काट अफ दिन्थिसै दानिया जोंहा हमना ला नोंथांमोननि रानिंआव 16 एबा 17 अब्ला 40 नि गेजेराव जोंहा लं जाम्पआव थाखाबाय एक्सेलेन्ट अब्ला नोंथांमोना 36 37 टारगेट खालामथारनांगोन STPआव अब्ला नोंथांमोना सेफ ज'नाव थानायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ लिमिटेड नालाय बेखायनो नोंथांमोना 36 प्लास लानो नाजाथार मानोना प्रिभियासआवबो थांदोंमोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां प्रेक्टिस खालामखायो दानिफ्रायनो मोजां प्रेक्टिस खालाम 37 मोनबाथ' जोबोर मोजां एन्ड बेनिफ्राय URआवबा आरो एसे गोजौबो थांनो हागौ मानोना गोबां स्टुडेन्टस कास्टनि थायो UR केटेगरियावहाय स' बेखायनो रानिंआव 17 एबा नोंथांमोना 18 मोनोब्ला UR केटेगरियाव थांनायनि चान्सआ दंखायो स' बेनिफ्राय फेमिलि काट अफ बेसेबां थांथावना दा पस्टखौ नायोब्ला 3000 नि खाथियाव थागोन AVUB कनस्टेबल मोननैजों जेराव हिनजावफोर हौवाफोर थागोन एन्ड बेनिफ्राय गुबुन पस्टआ SI लेभेल कामान्ड' थागोन दा बेनि सायाव नेक्स्टआव भिडिअ खालामगोन दा हिनजावफोरनि काट अफ होनोब्ला नोंथांमोनाबो टारगेट खालामनांगोन बेनो जाबाय AVआनो जा UBआनो जा स' नोंथांमोननिया 33 एबा 32 नोंथांमोना टारगेट खालामनांगोन मानोना गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोनगासिनो दङ स' बेखायनो हिनजावफ्राबो स' नोंथांमोना जाहाथे मोजां लायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रिया जाहाथे जाना फैयो स' बेनोमोन एनालाइजनि काट अफ बेनिफ्राय एसे खम बारा थांनो हागौ बाट नोंथांमोना टारगेटआ हौवाफोरा बेनो जाबाय 36 एबा 37 नोंथांमोना लाबानो जाबाय एन्ड एक्जामा 45 जायो भाइभायाव 5 थायो अब्ला स' नोंथांमोना एक्जाम होनो 37आ कमन जाना दङ बाट नोंथांमोना एसे खमबो थांनो हागौ हयथ' एसे बाराबो थांनो हागौ दा बेनोमोन आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना एसेबा बुजिबाय एन्ड बेनिफ्राय जायफ्रा गोदान स्टुडेन्टस नोंथांमोना बुजिबाय एन्ड बेनिफ्राय
स' नोंथांमोननि एग्जामा जाहाथे मोजां होयो जेरावनोखि नेगेटिभ मार्किं गैया आरो बे नोंथांमोना जाहाथे पास खालामनानै साख्रिखौ लानो हायो आरो बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम होनो बेसेबां लांगोन मोनसे पस्टआव बेनो जाबाय 1:5 स' 1:5 नोंथांमोनखौ लांगोन एग्जाम होनो स' बेखायनो काट अफआ गोजौ थाङो नालाय स' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थाखादो मेनलि नोंथांमोना फकास खालामनांगोन रानिं स' नोंथांमोना रानिंखौ फकास खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय लं जाम्पआवथ' एक्सेलेन्ट लाथारनांगोन स' बेयोमोन नोंथांमोननि माखासे दिनैनि AVUB कनस्टेबलनि आपडेट